थांनांगौ बर' जोंनि हास्टेलनि सायाव आं मिशननि थाखाय प्रार्थना खालामनाय आमानि थाखाय प्रार्थना खालामनाय गतिनो बर' थांबि बाजाखौ এই আগামী দিনও বরং যে নাইজামান ট্রিটমেন্ট খালামनाय आं थांगौ তীব্र हावा थाङो आंनि डिपार्टमेन्ट हयতো आं साहाय्य खालामनाय এই मिथिंहाय जे पढ़ाशुना खालामनाय जोंनि जायगा सेक्टरनि बागै नखिनि बर' वेस्ट बेंगल थायो कलकाता थायो फरायनांगौ थायो अनेक हासारसिम बिभासा बुलिबाव बर' मेघालय थांबाय कलकातानि साइड जेटाव हाकसाबा गावनि जे अनेक उरन साइड 5 किलोमिटार लामा बर' फरायो खस्थ' थायो आगामि दिनाव कचियाराव जेमन बुनि हाव थायो बे फरायना नाङा आबादनि बागै आंबो कलकाता थायमानि जे अरले जारा इउनिभार्सिटि खुलुमनाय बिएड खुलुमनाय डिएलएड खालामनाय बर'मोन रिंनायनि बागै आं थायो खानागा बर' गभर्नमेन्ट एक्सिडेन्टखा आबादनि बागै न आं थायो बर'नो नायफैगोनायाबो खोनाबमनि फ्लाइट बर' खोना थानाय बर'नि जे आं असुबिदा दङ जारा जखनो जोंनि रेसिडेन्ट कमिसनार सायख'नाय बर'नि बागै जे सुबाना नामनि सिं सरकार सुबाना हा सुबाना नामा एलाय खालामनाय Ni mungkin kamu saya mau lihat kamu mau lihat kamu bukan seni mungkin di mana juga ni mungkin original ni mungkin yang kalau kami tu bro kamu lumba langsung bro misal bro ni kita bahasa para kamu lumba যত সিটি হাসিন চালানো বড় পড়াশোনা ফাইন ফাইন হাইবন ঈশ্বর বন বেলায় কাতিরিখা প্রবন বন কাতিরিখা আম মিশন খানি মিশন বেলায় বেলায় হামবারিও তামিনে ইসি চাই অ্যাক্সিডেন্ট ইসিটি কোনো বড় নবা ফাঁকা বেলায় বেলায়